রোগী তো কইমানি মোটামুটি 1.5 বছর রকা খানা 4 বছর প্রথমত আসুন আঙ্গা সোं যে নাইমানিটা নাই सों सेमान थांगा जिबियाव थांनायग्राखा जिबियाव थांनानै ओंका आरोबाव गाहामखौ सिंसां यांगा सोंल' एक्सट्राखा अबाव थांगा दिनै खरस बाय थायो आयदासो थाङै आरो एमआरआई खायगा अबाव खायगा ओंका दिपुन माखा ओंका सों ब्रा आरन ब्राव सायहरका नान अबाव अरमाया डाइरेक्ट बेंगलोर थांनांनाय आरो सिमिस डाक्टर गाहाम दङ ओंका रां रावबो सोंनांनाय हिसाबफ्राव प्राय 1 लाख 1.5 लाख आबाहाय सावता ओंका सोंथ' रां बुख्रि ओंका आरो नों किफिलि रां बुजारिमाया हायनो yang साइज नायदि नों बसर गायथांगा ओंका सोंनावगोन मा दंगर काहानिखौ लायो ओंका ताबो ताख्लायते बिसा सिलङो निग्रिम हस्पिटाल आरो मान मोनबागै सों ताब बिसखां गयनागे थांगा थांनाय माने आरो बाहायनि आरो ब्राव मानुन हिसाव ओंका मानफान किसा बर्तिक दङ नाम बागै सोंनाव फायतेग्राखा ओंका आरो ताब ताइसे ब्राव नायनाय को एमआरआई खायनाय फिनाय आवन परताइसे ब्राव बसन खायनाय सावता ताबो रां पैसा तो जागा बां थाया खा दं मा दं सों साइजो हंगांका नायखा आगे थांनाय एमले का सामब्रान आरो बाहायनि सों दरखास्त रिउइ थांनायखौ आरो सों मायाला किसा माखा 10,000 दं खम बिसदन मांखा मामोन आव बाहायनो जिबियाव थांलायखा रुगिबा आफ्रो माइखिया मिसा साइमान बासाय रं सान थांदानि खरकलाय खर खामका ओंका आव खर खामानि रुगिनाय नाय बेसे आव 10,000 पाइ थांका जा खुनु रां फ्रिखा गाहायका मा दंरा खाता रुगिनि बुंला तमा रुगिनि बुंका रबति कलाय बनि बुफानि बुंके मुकुन्द कलाय नोंखाय साबंका आंखा बिनि बुफाय बाहारा बुफायौता खायनो रां लायने बोया जासा बिदि मना बोमंगला देवराज जाग्रा मंगला जासा मना ते प्लास लासिना के बेराय आरो Sentini lo orang sapika, orang cinta pun penuh lukuwa. Seng hotat ke kena niawa. Kenaman bisinga seng orang tu berai rugi oli kenawa. Sini sporting club ni bising tu iseng. Je mama ni seng. Orang kaya seng kang laya. Emergency ba, जों ताइसा दाकिराव फन खालामना हाय जों ताइसा गोबां राफोर जों दिनानि बेबस्था खालामना खामोन हायफोर जे जों सुकमनि दिनै जरा तैजों कोनो बने रुगिना जनान बागै बताबो निगिमो थानाय शिलंआव आमन बागै जों लामारो टिफिन खरस फनम थों होननाय बा जे फनम थों गारि भारा फाखि सम थों होननाय जों बनो 10,000 टाका रां रेडि फायगासिनो स्पोर्टिं क्लाब हइते जोंनो हामबाय खाकचां गामि अबो तुइदो हातिनि गानारो जों तिनियारो फाइसो फाइलाइजाक स्पोर्टिं क्लब नि जतो आदं रक पाल खायनो जों तिनियारो फाइलाइका अरो फाइमानि अबंका मुकुन्द कलय अ कामिनि बनि बसाजो ग्रेबती कलय ब सालकदक मारमै हामिया कलाइजाक बिरमान नांजाक रां पैसा करिनि बागै ताबो बिसनाव कलाइजाक हास्ते हापांनि थानि ताइ एडिसि हापांनि थानि ब्र थांजाक ताइ फाइजाक फिया नांकुक मानि सकसुबा जुमायनि बागै ब्र तिनि काहाम साक नायनानि Suba sumani ang itong laika.